बानलुखौ होजेननाय जाबाय बानलु देदो बैग्रि जानो नागिरदों बैग्रि बैग्रि जाग्राफ्रा sama gedung kayaknya बैग्रि nih बैग्रिखौ औ खाराखौ ada deterjen tuh di bapak saya maju nih. sampai 10 dia बैग्रि जाग्राफ्रा जमा जाजेनबाय nih Sana balai hai. Kasih Pak. Hadi bisa Burada şekil ver İnsanlar bile sana बैग्रि जाग्राफोर गोजा बैग्रि जाग्राफोर गोजा nih बैग्रि जाग्रा गोजा Tadi ini saya bukan ini piknik sana udah bukan ini piknik saya बैग्रि जागासिनो nggak bukan जागासिनो udah agak sabar बैग्रि जागासिनो ya dia pergi जागासिनो tuh sama ini salah dia जागासिनो nih जाहांदोंसै जानाया जाहांदोंसै nih Channel video kamu. नेगासिनो दङ बैग्रि जानो वाइटिं nih aku tunggu nih nih नै बैग्रि खाजि जादों नोंना मा नाम नोंना मा नाम नोंनियालाय नोंनियालाय मा नाम आरो नोंनिया मा नाम आरो सासेयालाय नैबेया मा ड्रिम देखना है दे खाजि रानगासिनो रानग्रायानो नोंनियालाय मा नाम आरो बेनियालाय दे जादो नोंनियालाय मा नाम नोंनिया जाजेनबाय नै साना बैग्रि खाजाखौ जाजेनबाय दे जादो बिथिंबो लोंनानै जागासिनो बैग्रि खाजि sana tuh Sama kau. Eski. गोथाव ना Jangan madu gile ke. zabang जादो दे जादो गोथाव ना बोरै मोनदों जानानै बोरै मोनदों बोरै मोनदों kita जानानै नोंनिया मा नाम नोंनियालाय मा नाम संख्रि बानलु Ayo jangan गोथाव ना बोरै मोनदों जानानै बोरै मोनदों आयु Hai jangan begini. रानी बिसंग एसे जागासिनो बिथिंनो गोथाव जागासिनो बेहालाय माथो जाखांबाय होनदानो जादो खनसे जानांसिगोन
जानो बाहाय नै गोथाव ना Sampai गोथाव ना deh. Sampai deh. दे जादो जादो Ah,